बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि उदालगुरि केम्पास दैफां नोलबारियाव बेखौ गायसननानै स्टार्ट खालामनायनि जि मोनसे थांखि बेखौ जाफुंसार महर होनो थाखाय दिनै बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां रेजिस्ट्रार आरो एकाडेमिक रेजिस्ट्रार डेपुटि रेजिस्ट्रार बा कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन गासिबो टीमा फैदों लोगोसे बेयाव बे केम्पासखौ गासै बिथिंनिफ्राय लकेलनिफ्राय मदद होनो थाखाय मोनसे डेभेलपमेन्ट आरो मेनेजमेन्ट कमिटि लेन्ड एलटमेन्टनिफ्राय लानानै गासै खामानि मावनायनि थाखाय दानानै लादों बेयाव टीम दङ जोंहा टंला कलेजनि मानगोनां प्रिन्सिपालबो दङ गासै जिल्ला एबसुनि आनसलिकनि बर' थुनलाइ आफादनि आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बयबो दङ दा गुबैयै सरकारा जोंनि एबसुनि आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि जि दाबि बेखौ बिथांमोना सिगाङावनो एक्सेप्ट खालामदों एनाउन्समेन्टबो होबाय केबिनेटआव डिसिसनबो लादों आरो जोंनि रायलायनायनि माइनट्सआवबो डिसिसन होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो फाइनेलि बेखौ गोलाव समनिफ्राय कमिटमेन्टल' जानानै थायाबासिनो प्रेक्टिकेलाव ग्राउन्डआव बेखौ मावफुंनांगौ आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा जायगायावनो बे माने भास्ट एरिया आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट जिहेतु एनरलमेन्ट आरो एडमिसनाव गोबां क्राइसिस जों नुदों गोबाङानो एडमिसननिफ्राय बन्सित जायो इनटेक केपासिटिया खम दा बेखायनो गोख्रै जानांगौ आरो जानांगौनि सार्थआव गिबि मन्थ्रिजों रायलायनाय जादों आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों रायलायनाय जादों जे बिनि फाइनान्सियेल बाजेटनि बे बाजेट जा सेसन सोलिगासिनो दं बेयाव हमनांगौ बिथांमोना एग्रि जादों लोगोसे पस्ट क्रिएसन टिचिं नन टिचिं स्टाफ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासै बिथिं टेकनिकेल नन टेकनिकेल गोबां खोथा दङ बेयाव बे अफिसियेल खामानिफोरखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो नैबे मेनेजमेन्ट कमिटिया हा हुनि जि दायित्व थाबाय आरो आसाम सरकार जयेन्ट मोनसे इनिसियेटिभआव मावनांगोन एबसुआ मोनसे दायित्व दङ हिसाबै जोङो बेखौ सरकारखौ नारसिनबाय थादों सरकारा एग्रि जाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामनांगौ आरो बेयाव डिग्रि मडेल कलेज दङ बेजों लोगोसे इन्टिग्रेटेड कर्स जे डिग्रियाबो जागोन आरो पस्ट ग्रेजुएसन मोननैबो जुदि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट जुदि बेयाव कमप्लिट खालामनो हायोब्ला मोनसे बे इन्सटिटिउसननि मोनसे हाब जागोन आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव खाबु जागोन दा बेखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनो थाखाय जेसेबां जोंनि जि मावनो गोनां दङ एबसुनिफ्राय मदद होनो गोनां दङ इउनिभार्सिटिखौ सरकारखौ नारसिननानै आदाय खालामनांगौ दङ बे बिथिङाव जोङो हाबा मावलांगोन आरो दिनैनि साना बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय मोनसे स्टेप आगान बारायबाय नेक्स्ट स्टेपाव जों माखासे खामानिफोरखौ जिरायनानै जोङो कमप्लिट खालामनायनि परिकल्पना खालामगोन गोजोन्थों गोजोन्थों गिबियावनो गोजोननाय बावबाय आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट डिसिसन बादियै जे उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बा उदालगुरि टाउननि सेरावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास जानांगौ बा जानो थांगासिनो दङ बे जानो थांनो नागिरबाय थानायनि जायगाखौ माने बेनि केम्पास दा जे केम्पासाव जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पासखौ गायसननो थांदों बेखौ जों दिनै नायथिंनो होननानै फैदों आरो जोंनि रिलायेबल सर्सेस माने जों माबानिफ्राय अफिसियेल माबानिफ्राय जों बेखौबो मिथिनो मोनबाय जे अलरेडि नैबे एरियायावनो बड'लेण्ड दैफां नोलोबारियावनो नैबे उदालगुरि केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जे केम्पासा जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय एलटमेन्टबो मोनखाबाय बे जिनिसा कनफार्म जाबाय आरो दा एलटमेन्ट मोनखाबाय जेखन जोङो हा मोनबाय दा माखासे इनफ्रास्ट्राक्चारा बावनो फैसिगोन फैनायजों लोगोसे बिल्डिं थिल्डिङा जानानै फैयोबा जोंनि एकाडेमिक सेसना नैबे फैबाय थानाय माबानिफ्रायनो स्टार्ट खालामनो थाखाय जोङो मिजिं थिदों ओमफ्राय बेखौ जों आसा खालामबाय गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो एखे बे स्पिरिटखौ लानानै आवगायबोगोन आरो जोंनि बे एकाडेमिक सेसनखौ स्टार्ट खालामनो हागोन होननानै आसा खालामदों आरो बे जानांगोन आरो सानो बे जायगानि बयबो आरो जोंहा बेनि सायावनो मोनसे मेनेजमेन्ट कमिटिबो दानानै होखादों मेनेजमेन्ट कमिटि आरो जोंनि पेरेन्ट इन्सटिटिउसन माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि जयैनो जोङो लोगो नांनानै जयैनो जोङो जाहाथे नैबे फैगोन बोसोरावनो जाहाथे फैगोन बोसोर नङा नैबे सेसननिफ्राय जाहाथे स्टार्ट खालामनो हायो बेखौ जों जेसे हागौ एसे ट्राइ खालामनानै मोगथाङाव महर होहोनो होननानै जों गोसोआव थि लादों आरो दा बेखिनि आरो